Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआनो जाबाय लोगोफोर आङो दिनै लाफा सायख'जों ना संनो नागिरदों बोथोरा दिनै ओरैबायदि गरमखाना गरमाव लाफा सायख' ओंख्रि जानो मोनबाथाय आरो बिराद मोजां मोनो आरो आङो उदैयाबो थान्दा जायो मैथानिख्रुइ लाफा सायख'आसो मोजांसिन नाफोरजों जानो मैथाया बांद्राय गोखैसो जायो लाफा सायख'आ खिन्थु बांद्राय गोखै जाया उदैया थान्दा मोनो आरो मोजां मोनो गरमाव ओमफ्राय आंना इन्ट्र लाबाय थानायावनो मबाइलनि स्टेन्डआनो बायलांबाय लोगोफोर बायखानायसोमोन आरो आंनि स्टेन्डआ ओमफ्राय आङो बै फेबिक्विक नङा मोनसे आथा दङ बेजोंसो सिथाबनानै दोनदोंमोन दा बायलांबाय बेजों बे आथाजोंसो सिथाबनानै आङो खुनुरुखुम सोलिगासिनोमोन आरो बार बारगासिनो नालाय लोगोफोर बेनिखायनो गोलैलांबाय आरो आङो थुलाव दोनदोंमोन आङो दा लाफा सायख'खौ खाहैनोसै लोगोफोर लाफा सायख' बिफाङा जोंनि न' खाथियावनो दं आरो मालायनि बाउन्डारियावसो दं आरो माबायाव बेरा होनाय दङ ओमफ्राय बिलाइ गोरलै गोरलै खिलिनानै दं आं बेखौ खाहैग्रोनोसै ओमफ्राय सिम्पोलै बानायगोन आरो लोगोफोर आङो जेबो मस्ला मस्लि बेबहार खालामा आरो लाफा सायख' लाफा सायख' ओंख्रि संबाथाय मस्ला मस्लि होबाथाय मोजां मोनजाया मोनामनाय मोनो ओमफ्राय आङो ओरैनो सिम्पोलै संगोन नोंथांमोना नायलांदो होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम आङो माबायदि सङो ओरैनो सिम्पोलै संनायखौ नोंथांमोननो देखायलांनोसै नायलांदो होमबा नोंथांमोना लोगोफोर आङो दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय लोगोफोर आङो पुदिना बाथोनबो देगोन आरो आं बिराद मोजां मोनो पुदिना बाथोन पुदिनालायनो सरि माबा मा होनो माइसुन्द्रि ओमफ्राय आङो रोदाखौसो बाथोन बानायगोन आरो रोदाखौसो मोजां मोनो आङो बिलाइनिख्रुइ रोदाखौसो बांसिन मोजां मोनो
ओंख्रिया मोनबाय लोगोफोर आंना नै दैयाबो रानबाय एसे ओमफ्राय आङो फोरानजोबला आरो नै बिदि जेब जेब दोनसै रोसिखौसो लोंनांगौ नालाय मेन रोसियासो नै बिराद गोथाव जाखादों आरो लोगोफोर गोखैद्रायबो नङा माबो नङा खैरोम दैरोम ना मा होनगोन बेखौ मिथिला आरो आं साखिखांबाय संख्रिबो नांबाय ज्रोमनो आराम जाबाय बिराद मोजां मोनजायो आङो लाफा सायख' ओंख्रि आरो नाथुर जुनायजों जानांगौ नाथुर जुनायजों जाबा बिराद गोथावसिन मोनजायो आरो मोनबाय नै लोगोफोर नायदो नै बिराद मोजां नुखाबाय नै जानोबो बिराद गोथाव जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनाय लोगोफोर सोरबाफोर जुदि जाफेराखैबा बिराद गोथाव जाखायो आरो गरमावथ' बिराद मोजां जानो उदैया थान्दा आराम मोनलायो आरो मैथानिख्रुइ लाफा सायख'आ मोजांसिन आरो लोगोफोर आरो जेराव मेराव मोननोबो थाङाना आरो सब जायगायावबो थानो नागिरा गामियाव थायो थानायालाय ओमफ्राय जोंनि हाजोआवबो बिराद लाफा सायख' बिफां दं आरो लोगोफोर नागिरलाबायबानो मोनलाबायो मोनबाय आङो दा गेसखौ बन्द' खालामनोसै